First time lah, first time. Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. Nwngtang boyखौबो आंनि channelआव बरायबाय. जानांगौ नोंथांमोन बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं. दिनैहायनो गोबावनि उनाव बिथाङा आंखौ डेटनाव लाबोदों. दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो. जोङो नै लामायाव नालाय ओंखायनो आर'नाइ एथनिक रेस्टुरेन्ट एन्ड पार्क बेयाव हाबलांनोसै होननानै हाबनो नागिरदों आरो ओमफ्राय नै हासबेन्डआहाय एन्ट्रि माबा लायदों आरो ओमफ्राय बयबो मिथिखागौ बेयो किड्स माने गथ'फोरनि पार्क होननानै बाट जोङो ओरैनो टाइम स्पेन्ड खालामनो मोजां ग्रिनारि ओमफ्राय सिङाव बिबार मोजां साजायनाय दं ओंखायनो जोङो दसे हाबलांनोसै होननानै बेयाव हाबफैदों आरो दा जुदि सोरबाफोर नोंथांमोनाबो बेयाव फैफेराखै एबा मालाबाफोर हाबफैफ्लाङाखैबा नायलांदो आरो जुदि नोंथांमोना फैखांखाबायबाबो नायनो गोसोबा आरो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय. फैनानै मोजां मोनदों माइन्डखौ एसे रिलेक्स मोनदों आरो दसे हासबेन्डजोंबो टाइम स्पेन्ड खालामनाय जाबाय मानेखि आलदा दिनफ्राव बेबो गावनि जबजों बिजि थायो आंबो आंनि हाउस हल्ड वर्क बिजि थायोना बांद्राय टाइम स्पेन्ड खालामलायनो मोना जायो ओंखायनो सम सम बिदिनो टाइम स्पेन्ड खालामलायनांगौ आरो हासबेन्ड वाइफबो दा जों बिदि होननानैनो फैखादों आरो मेन जोंनि मटिभआनो माने डेटनाव थांनोसै होननानै हासबेन्ड वाइफफ्राथ' इउजुवेलि डेटनाव थाङा दा जोङो बिदि फैबाय आरो ओमफ्राय नै जों दसे क्वालिटि टाइम स्पेन्ड खालामखांनानै टाउनाव फैबाय टाउनावहाय जोङो रुफटप मोनसे रेस्टुरेन्टाव फैदों आरो क्रेभिंस होननाय दा नोंथांमोनाबो नायलांदो. जोङो सफैबाय नै माने रुफटप रेस्टुरेन्ट नालाय गोजौआवहाय अपेन स्पेस दङ ओमफ्राय डेक'रेशनाथ' सिम्पोल एन्ड जेनेबा गुड भाइब फैयो आरो थांबाथाय नोङो मोजां मोनहैगोन ओमफ्राय स्पेस दङ नोङो फ्रेन्ड्स फेमिलिस जेनेबा बार्थडे पार्टि नङाबा एनिभार्सारि नङाबा एनि काइन्ड अफ पार्टि नोङो बेयावहाय अर्गानाइज खालामनो हागोन आरो ओमफ्राय मोननै टेबोल दङ बाहेरायावबो ओमफ्राय सिङावबो 6टा 7टासो दङ आरो बिदिनो स्पेस मोजां दङ ओमफ्राय जुदि नोङो सोरो केन्डेल लाइट्स डिनारबो फैनो हागोन नै मोजां दोन्दों डेक'रेसन केन्डेल लाइट्स बिदि आरो दा नायलांदो नोंथांमोनाबो जोंबो फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय मोजां मोनफैदों आरो फैनानै. Ini drumstick dong. Bazi. Chicken bikin bisa. जोङो अर्डार खालामखांबाय ओमफ्राय दा जोङो दसे फट'स भिडिअस लानोसै होननानै जोङो दा बाहेरायावहाय फैबाय आरो नै. Jukun lagi. Apa? Chicken lollipop. Oke, apa? Ini mushroom masala. Ini mwnjang. Mana dia? Mwnha ini
How is your date? Perfect, like always. 3 months, 3 months, date all of them. Okay? Marriage, first time lang. First time. Oh, thank you. Welcome. Enjoy come by dinner. Okay. Hả? Kết hôn mình? Oh, dinner người bang à? Bang cái gì mà nó kia à? Malaysia salty gia đình à? Salty mình đứng à? Tiền nào hay 7 lúc hơn chăng? Năm mươi sáu à? Everybody comes here. 7.5. 7.5. Nên cái cái thầu sinh đang cái nào mà? 7.5. Dinner bao nhiêu lần tuần sao? Không sao vậy. Sao vậy nè? Lại thế được. Thằng mình có next level là cái